जिनैथि दुलाराय बाथौ गौथुमनि जि बोसोरारि जथुमा बे जथुमाया तामुलपुर जिल्लानि सिङाव जानो थांगासिनो दङ। तामुलपुर जिल्लानि पथालिकुसि बियाबनि सिङाव। गतिके बेवहाय जों दिनैहाय बानजाय आफादनि जि मावखुलि बे मावखुलिखौ बेखेवबाय आरो बे मावखुलि बेखेवनायनिफ्राय जोंनि खामानिया दिनैनिफ्राय जागायजेनसिगोन। दा बेखायनो जोङो दुलाराय आसामनि बा जायखिजाया जायगायाव थानाय बाथौ सिबियारिफोरखौ फैगौ जानो गोनां 32थि बोसोरारि जि जथुमा दुलाराय बाथौ गौथुमनि बेवहाय लैहोर लैहोर फैनानै जों बाहागो लाफैनो थाखाय बयखौबो खावलायहरबाय। जे जोंहा जिहेथु धोरोमारि नियम खान्थि थाबाय, धोरोमारि नियम खान्थिजों लोगोसे जोंनि बर' माहारिनि माखासे जोंनि जिखिनि हारिमुफोर दङ बै हारिमुफोरखौबो दिन्थिफुंनायनि माखासे हाबाफारि थागोन। धोरोमनि माखासे बेवहाय सावराय मेल जागोन। जोंहा लाइमोन आफाद थाहैबाय, जोंहा माइनाव आफाद थाहैबाय, जोंहा दौरि थाहैबाय। दा बैफोरखौ जोङो बेवहाय माखासे सेमिनारबो बेवहाय लानाय जागोन। दा जायखिजाया जोङो बाथौ धोरोमखौ जोङो आवगायलांनायनि आरो बयबो जे बाथौ सिबियारिफोरा जाहाथे बेवहाय जोङो बाहागो लानानै गावनि धोरोमनि फारसे जि अनसायनाय बे अनसायनायखौ जोङो दिन्थिफुंनो हायो। बेखौनो जोङो दिनै तामुलपुर जिल्ला बानजाय आफादनि जानानै गासैबो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ जोङो खावलायहरदों। दासिम कनफार्म जाथ'वाखै, थेवब्लाबो जोंनि बुजिनायाव दुलाराय बाथौ गौथुमा आसामनि मुंदांखा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ मेलाव हांख्रायनाय जादों। हयथ' साननैसोनि उनाव रिजाल्टआ ओंखारगोन। बिथाङा कनसेन्ट होनायनि 100% बाथ्रा होदों जे नैबे 32थि दुलाराय बाथौ गौथुमनि हाबाफारियाव बिथाङा बाहागो लानो थाखाय खोथा होदों। गतिके साननैसोनि उनाव जोङो बिथांखौ आलासि हिसाबै मोननो हागोन होननानै जों मिजिंथिदों।